लोगोफोर गोबाङानो आंनि भिडिअनि सायाव गोबां कमेन्ट्स हरदोंमोन। दा बेफोरनि गेजेराव खायफाया हरदोंमोन जे नेक्स्ट एग्जामनि थाखाय नोंथाङा माबा मोनसे भिडिअ प्रिपेरेसन खालामनो थाखाय माखासे कुइसन्सफोर कमन कुइसन्सफोर नागिरनानै हो, बेबायदि नोंथांमोननि खावलायनाय हरनाय आं कमेन्ट्स मोनदोंमोन। दा बिनि थाखायनो आं सानफ्रोमबो हायाब्लाबो साननैजों सानथामजों मोनफा मोनफा भिडिअ हगारगासिनो दङ, जाहाथे नेक्स्ट एग्जामनि थाखाय नोंथांखौ बे भिडिअआ माबा मोनसे हेल्प खालामनो हायो। दा बेयावबो आसामनि सोमोन्दै माखासे गोनां कुइसन्सफोर आं बुथुमनानै नोंथांमोननो बाव दिन्थिनो आखायाव लानाय जादों। बेनिखायनो जायफोरा नोंथांमोनहा नायनो गोसो जोबजासिम नायलांनो हागोन, आरो जायफोरा जेरै इन्टारेस्टेड गैया अब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ बाहायनो हगारनानै होनो हागोन। अब्ला लोगोफोर फैदो जोङो गोदान माबा मोनसे दिनै मिथिना ला। दिनै लोगोफोर फार्स्टआव जों नुनो मोन्दों माजुलिनि सोमोन्दै जों गोबां खोनाबाय जानो हागौ आरो गोबाङा मिथिखायो माजुलिया मा बुस्थु। बे जाहैबाय बे बुहुमनि बयनिख्रुइबो देरसिन दैमा दिप, आरो बेयो बबेयाव दङ? जोंनि आसामावनो दङ, बुरलुंबुथुर दैमानि गेजेराव। आरो नाथाय आसोल खोथाया जाहैबाय मिथिनांगौआ जरहाट जिल्ला। माबे जिल्लायाव दङ बेखौ जोंना सोंनाय जायो। जरहाट जिल्ला माजुलिया, बेखौ जों मिथिनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय नुनो मोनबावगोन उमानन्द। माजुलिखौ लाबाय जेब्ला उमानन्दखौबो जों लानांगोन। उमानन्दआलाय मा बुस्थु? उमानन्दआ जाहैबाय बुहुमनि बयनिख्रुइबो फिसासिन दैमा दिप, बेबो जोंनि आसामावनो दङ, बेबो बुरलुंबुथुरावनो दङ। उमानन्द दैमा दिप बे जाहैबाय गुवाहाटियाव दङ, बुहुमनि बयनिख्रुइबो फिसासिन दैमा दिप गुवाहाटियाव नोंथांमोना दङ, मालाबा थांबा नायनो मोनगोन, बयबो नायो। अब्ला बेखौबो जा थांबाय। नेक्स्टआव फैदो जोंना नेसनेल पार्कस अफ आसाम। आसामाव मा नेसनेल पार्कसफोर दङ बेखौ जों मिथिनांगोन। फार्स्टआव नुनो मोनगोन जों काजिरङा नेसनेल पार्क। काजिरङा नेसनेल पार्क बेखौ जों मिथिनांगोन। बे जानाया मा जागोन? बबेयाव दङ? गलाघाट जिल्ला, नगाव जिल्ला, बेयाव दङ। आरो काजिरङा नेसनेल पार्कआ मानि थाखाय गोनां एबा मानि थाखाय इम्परटेन्ट एबा मा थानायनि थाखाय मुंदांखा, बिनि सायावबो सोंनो हागौ। अब्ला बेयाव गान्दा, थसेल' गं थानाय गान्दा काजिरङायाव मोननाय जायो, बेनि थाखाय बियो नामदांखा। मानास नेसनेल पार्क दङ, बाहाय नैथियाव नुनो मोन्दों नोंथांमोना। बाव चिरां आरो बाक्सा मोननैजों मानास नेसनेल पार्क जादों। गोदो बङाइगाव आरो बरपेटामोन। नोंथांमोना गोदोनि माबा मोनसे जिकेफोर नायोब्ला, जिकेआव नायोब्ला जानाय नंला। आथिखालाव डिस्ट्रिक्टआ सोलायबाय। गोदोनि बङाइगाव आरो बरपेटा जिल्लायाव दङमोन, बे गैला। दा मानास नेसनेल पार्कनि थाखाय बेखौ जों एसे गोसो होनांगोन। आरो मोनसेया जाहैबाय मानास नेसनेल पार्कआ आसामनि बयनिख्रुइबो देरसिन नेसनेल पार्क, बेखौ जों मिथिनांगोन। बिगेस्ट नेसनेल पार्क इन एरियायाव, बेखौ जों मिथिनांगोन। बेनिफ्राय नामेरि नेसनेल पार्क सनितपुर जिल्लायाव दङ, बेखौ मिथिनांगोन। डिब्रु सयख'वा नेसनेल पार्क तिनसुकिया आरो डिब्रुगड़ मोननै जिल्लायाव दङ नांजाबनाय। आरो 5 नाम्बाराव दङ अरां नेसनेल पार्क, जाय दरं आरो सनितपुर बे मोननै डिस्ट्रिक्टजों सरजाबजानाय। अब्ला नेसनेल पार्कफोरा मा नोंथांमोना बिनि सायाव मिथिबाय। अदेबानि आं सिगाङाव जायफोर भिडिअ नायदोंमोन बिथांमोननि थाखायबो नेसनेल पार्कखौ आं हगारखांखाबाय मोनसे भिडिअनि गेजेरजों। दानिया नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय हेडक्वार्टार्स अफ NFR। NFRनि हेडक्वार्टार नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन। NFRनि हेडक्वार्टारा जाहैबाय मालिगाव, गुवाहाटि। दा NFRआ मा बुस्थु? बे जाहैबाय नर्थ इस्ट फ्रन्टियार रेलवे। जोंनि सा सानजा भारताव थानाय नर्थ इस्टआव थानाय जेसेबांनाखि रेलवेनि पार्टस दङ बा डिपार्टमेन्ट दङ, बेखौ गासिबो NFRआ सामलायजोबो, बेखौ जों मिथिनांगोन। बबेयाव दङ होनोमोन? मालिगाव, गुवाहाटि। बेनिफ्राय नेक्स्टआव माबा मोनसे नोंथांनि थाखाय, बे जाहैबाय एयारपर्टस। जोंनि आसामाव मोनबेसे आरो मा एयारपर्टस दङ बेखौ जों मिथिनांगोन। बे जाहैबाय फार्स्टआव जों नुनो मोनदों बे बरझार, जाय जोंनि गुवाहाटियाव दङ। गुवाहाटियाव दङ बरझार, बयनिख्रुइबो देरसिन, आरो बिनि मुङा जाहैबाय लकप्रिय गपिनाथ बरदलै इन्टारनेसनेल एयारपर्ट, बेखौ जों मिथिनांगोन। बिनिफ्राय नाम्बार 2आव दङ जोंना ररैया जाहैबाय जरहाटआव दङ। बेनिफ्राय दङ 3आव सल'निया जाहैबाय तेजपुराव दङ। बेनिफ्राय 4आव दङ जोंनिया महनबारिया दङ डिब्रुगड़। बेनिफ्राय 5आव दङ लीलाबारिया जाहैबाय नर्थ लखिमपुर। बेनिफ्राय दङ जोंनिया घुमभिरग्रामा जाहैबाय जोंनिया सिलचराव दङ। बेनिफ्राय नाम्बार 7आव दङ
रुपसाया जाहैबाय नामा धुब्रीनि होननानै दङ, नाथाय लकेसना क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दङ। दानि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गोदो धुब्रीमोन, थिगैनो दङ, नाथाय दा क'क्राझाराव हाबनाय जाबाय। अब्ला जों नोंथांमोना माबाफोर मिथियाखैमोनबा एयारफर्सनि सोमोन्दै दिनै नुनो मोनबाय। जों एयारपर्टआ जोंनियाव आसामावबो गासै मोन 7था दंसै। बेनिफ्राय पेपार मिल्स, जोंनि आसामाव बबे जायगायाव पेपार दिहुननाय जायो बेखौ जोङो नुनो मोनगोन। 1 नाम्बाराव दङ जगिघापा, 2 नाम्बाराव नुनो मोनगोन नोंथाङा जागिरद, 3आव दङ पन्चग्राम। बे जाहैबाय पेपार मिल्सफोरनि जायगाफोर बबे बबेयाव बानायनाय जायो। दानिया नेक्स्टआव नुनो थांगोन नोंथांमोना सिमेन्ट फेक्टरि। सिमेन्ट फेक्टरिखौ जोंना बबेयाव बानायनाय जायो? बे जाहैबाय मोनसेल' बकाजान। फार्टिलाइजार, बे जाहैबाय नामरुप, हासार दिहुननाय, बेयाव नामरुपआव बानायनाय जायो। बेनिफ्राय नुनो मोनदों नोंथांमोना बाहाय मोनसे मेन्टेल हस्पिटाल जोंनि आसामाव गंसेल' दङ, तेजपुराव। बेनिफ्राय केन्सारनि थाखाय हस्पिटाल मोनसेल' दङ, बबेयाव दङ? गुवाहाटीआव। बेनिफ्राय जोंना कामाख्या टेम्पोल, आं नोंथांमोननो बाहाय मोनसे होफानाय जादों। कामाख्या टेम्पोला बबेयाव दङ? गुवाहाटीआव। बयबो गुवाहाटीआव मिथियो, नाथाय बांसिन सोंनाया जाहैबाय कामाख्या मन्दिरा बबे हाजोआव दङ? बे जाहैबाय नीलाचल हाजोआव। नीलाचल हाजोआव कामाख्या मन्दिरा दङ। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बे भिडिअनि सायाव माबायदि मोनखो? जानो हागौ आंनि भिडिअआ नोंथांमोन माबा मोनसे गोदान मिथिनो हाहोबाय। आरो नोंथांमोना जुदि भिडिअनि सायाव मोजां मोनबायब्ला भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव। आरो नोंथांमोननि थाखाय बेबायदि गोबां भिडिअ नायनो गोसो जादोंब्ला एबा गोनांथि जादोंब्ला नोंथांमोना मोनफ्रोम बे भिडिअनि सिङावनो डिसक्रिपसननि सिङाव हाबनानै नायनो हागोन। बाहाय लिंकनि गेजेरजों आङो गोबां भिडिअ हगारखांनायफोरखौ बाहाय होनाय जायो। लिंकआव हाबनानै नोंथांमोना नायनो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर, आरो नोंथांमोना सोरबाफोर गोदान आंनि चेनेलाव गोदानै दंब्ला आरो चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव। साबस्क्राइब खालामनायनि गेजेरजों लोगोसे नटिफिकेसन बेलखौ थुनानै होनो दाबाव। अब्ला लोगोफोर, दिनैनि थाखाय एसेनोसै। नेक्स्टआव नोंथांखौ लोगो मोनफिनगोन।